आरे हाथरखि माथो खालामबाय थाखोलै बेयावलाय हारसिंनो ओरैनोसो दङमोनलै आङो। ओमफ्रायथ' बेवाइफोर गोदान बोसोरनि माबोरै जाखो खबरा? खबराथ' माबोरै जानो बिदिनोसै गेजेरावनो दङ। मोजांद्रायबो नङा ओमफ्राय गाज्रिद्रायबो नङा। अके ओमफ्राय बोरोथो ओमफ्राय मानसियालाय? सोरो मेहेरा? औ आसोला बहाथो थांलायखो बेलाय? दहाय लोगोफोर लेंहरबाय थादों होननानै ओंखारलांदोंमोन। दुद हारसिंसो गालांबाय होनबा नोंखौ? नङा माने आंनो बुंखादों नालाय नों लेंहरबाय थादोंबालाय थांदो होननानै। दे मोजाङानो। ओमफ्रायथ' बैसागु जानो लांनांगौमोन ना बे नोंखौ? बैसागुआथ' जोंनि गामियावबो जादोंमोन ओमफ्राय फांसनबो दङमोन नालाय थांदिया मेहेरानो थाङासैना। इस दाबायदि सिख्ला सम सेंग्रा समाव बेरायखानांगौब्रा नङा होमबा? औ नंनायालाय नंगौ। आरोथ' लोगोफोर एखनबा आरोना खायसे माने जों बानायखांनायखौनो बानायफिननो नागिरलाङो स्ट'रिफोरखौ एखेनो। स' बेबायदि दा खालाम आरोना। बियो मोनसे रिकुवेस्ट थाबाय फाग्लि गोसोनिफ्रायबो बा एखनबा बावगार हायैनिफ्राय बिदिनो आरोना माखौबा पार्टखौ हायोब्ला गोदान कन्टेन्टफोर जों बानायनो नाजा अब्ला मोजां जागोन आरो माने जों बानायखानायखौ बानायफिनाब्ला बे मोनसे रिकुवेस्ट थाबाय जोंनिफ्राय। आरो जाय स्ट'रिखौ जोंनो बानायगासिनो बा कन्टिनिउ सोलिगासिनोखा बेखौ बानायफिननो नाङा आरोना मानोना जों सम मोनब्लानो लाबोखायो जोंहा जोंनिखौनो। आरो बावगार हायैयाबो जोंहा बेखौबो गोबावजोंब्लाबो लाबोखाथारो आरोना जों फ्रि सम मोनब्लानो लाबोखायो बेखौबो। आरोथ' जाबाबो जायफोर जोंनि भिडिअखौ नायो मोजां मोनो बयनिसिमबो थेंक इउ। ओमफ्रायथ' बेवाइफोरनि हाबाखौबो मोनजासिगोनानो। जेन'बा गावसिनिखौ मोनजालासो आरो ने? बिदि नङा ओमफ्राय सना आब'आबोथ' माने दाथ' आरो फैखाबायना बेबो। औ फैखाबायथ' आरो बेखायनोथ' उफाय गैलाना लानोसै माथोबाव। बाखिफोराथ' आरो मासो होनलाबाय थायोलै। ओमफ्राय नोंबो गाज्रि मोनो नामालै हाथरखि? जेन'बा माने आंनि हिनजावखौ आरोना। गाज्रि मोननायाथ' गासिबो गाज्रि मोनगासिनोलै ओमफ्राय अख्रायाबो एसे आरो दाथ' आं बुंनोबो हायाना नङाबा गाज्रि मोनगोन दा। जेरैबायदि बिसोर सानोना बेबायदि जेबोआनो नङालै सनाया। बिसोरनि गोसोनि ओरैनो सानलाबायनायसो। औथ' आरो बेबोथ' ओमफ्राय नों बायदियानो ने? मानोथो नङा जानो सान नंगौथ' आरो। नाथाय न'नि मानसिफ्रा मानोबा बुजिनो नागिरासैथाय। दे बेफोरथ' सोलिबाय थाखायोना बयनिबो न'आव माबा प्रब्लेमफोर जाखायोना। नंगौ सान नाथाय अब्लाबो आं बेखौल' बुंनो सानदों नोंखौ नोंनि आइ आफाखौ नों माब्लाबाबो दुखु होनाङा दे। बिसोरथ' आंखौसो दुखु होगासिनोलै आंनि सनाखौ बायदिसिना बुंनानै। दे होमबाबोथ' आइमोनखौ गाज्रि मोनखायाना आङो। उनाव माबा मोनसे जागोन बियो। सान नोंनि आइया जोबोद मोजां ओमफ्रायो बेखायनो आं बुंदों दे। मोजाङाथ' मोजां र' अब्लाबो बेखायनो नोङो गुबुननि खोथायाव बांद्राय गोजावनो नाङा। नों जि खालामगोन ना गावनि गोसोनि साननाय बायदियैनो खालाम नाथाय रावखौबो दुखु होआलासे नों बेखौबो नोजोर होनांगोन दि नोंनि खालामनायजों रावहाबो दुखुथ' जायाना। जागोन दे साननायाथ' आं रावखौबो दुखुथ' होनो सानालै। ओमफ्राय आं माने सनाखौ फसायो आरोना बेबो आंखौ फसायो। होमबालाय प्रब्लेमालाय माथो देनाय? बेथ' मोजांनिसो खोथा नोंसोर जुदि फसायलायोब्ला। नाथाय जोंहा सनाया माने नोंहाबो माबाफोर सोंथि दङ? सान जेबो सोंथिथ' गैया आंनाव। मालायनि बाथ्रायावलाय आं बोरैथो हाबसनबावनो जाखो बेखायनो सिरिखौनो थानोसां। सानसोरां बेवहाय बेजोंसो रायलायबाय थानाय मथ'बा माने नालाय हो? आं नोंखौ नेबाय थाबाय नोंहा बेहायसो रायलायफैनांगौ जाहैबाय। मा होननाय जाखोब्रा बेलाय? दा ओमफ्राय बेखौनो नोंनि फंबाया माबा माबि बुंफैदोलाय बेजों रायलायनायनि। बाथ्राखौलाय मानिफ्राय मायाव लांखोब्रा नोंलाय? ओइ हाथरखि नोंनि हौवायाबाथाय एकदम बोरैबाथार मिथिबायना नों गुबुनजों रायलायब्लानो। आरो बेहायलाय मा खोथा दङ बिदि फैलायलायनानै रायलायफैनाय नोंसोरहा ओमफ्रायो? गोदाव सोराव खोथा बुंखोब्रा नोंलाय? दसे हाथरखिखौ नुबाय रायलायबाय बेहाय माथो जाखो ओमफ्रायलाय? नोंनि माथो जाखोखौ दोन फैद'। मेहेरा बिदि गाज्रि मोनलाथ' आब'। बेवाइफोरजों रायलायब्लाबो आंखौ जेबो बुङा। आरो जोंथ' माने नोंनि दसे ओरैनो आरोना मेहेरनो फन खालामब्रा माथो सानजोंलाय रायलायनांगौ जाखो? बांद्राय गिदिराव लांबायलै नों बाथ्राखौ। ओमफ्राय दाख्लै दावराव जानाया बावदों बियो। दाख्लैनो थांबाय हांगार जाबाय। आं जेबो मिथिया सानथ'दो नोंनि थाखाय अमलेट बानायदों आङो दहायनिफ्रायनो जानो नेबाय थाबाय नों बेहायसो फैबाय। आरे थांखासिगौमोनब्रा आङो दसे बार जाफैदोंमोनलै। दे थग्रोलाय नोङो थांगासिनो आङो। आं थखा नोंबो दानो। ओमफ्राय आंहा एसे इम्परटेन्ट रायलायनांगौ खोथा दङ। नोंहा बेजोंसो मा बेबायदि रायलायफैनांगौ जाखो? न'नि मानसिजों रायलायनाय मा जाखोब्रा बुंबाय थानालै। दाख्लैनि दावरावखौ बावदों बियो। दे थौ नोंजोंलाय सोरथो हानो नङा होमबा? आबा सोनिया मा जाखोलाय आरो सानाथ' आंजों दसे ओरैनो रायलायदोंसोमोन। ओमफ्रायथ' मेहेरनो दायो दसे थानानैसो हरनोसै आङो माने बांद्रायबो बिदि हरबाय थानो बायोलै आङो नङाब्लाथ' डिस्टार्ब हरबाय थायोसो सानगोन ना। आरो गाव लोगोफोरजों एसे इन्जय खालामनायालाय मा जानो फैखागोनथ' बियो ना फैफिनखागोन ना न'आवनो। बापरे सिरियासलि मेहेर थैदो दानाबा।
दिनैथ' आङो एसे लोंबोबायलै आङो दा बेबि सनायासो रागा जोंसिगोन नामा ओइ मा जानोब्रा एथ' गोबावनि उनावलाय दिनैसो एसे लोंदों आङो निसायानो हाबबावाखैसो बेबिखौ मिस खालामनानै बांद्राय गोबाव थालायाखै आङो ओस दंब्रा आङो लोंनानै जानला मानला गोलैलाबायनानै थाग्रा नङाना मानसिफोरनि एसे लोंना फैनाय बायदिसो नुहुरखाबाय आं माथो आयौ सिरियासलि रायखानाय नङा दे एसेबां मानि नों दासो सफैदों ने औलै बेबि दासो सफैदों ने सफैनायाथ' आङो दहायनो सफैगौमोनलै ओमफ्राय बहाथो ब्रेक लागायनानै फैखो ब्रेक लागायनो अखायाबो माने बोथोरा गाज्रिना बोथोराथ' माथो होनबावनो बिदिनोसै आरो मोनथिखायोमोनब्रा आं बेबि नोंथ' बुजिखायोना ने बुजिदों बेखायनोथ' नेनानै दंबाय थायोमोन आङो बास होनबालाय माथो आइ लाभ इउ खोथायानो खोथाम How sweet मेहेर I love you too ओइ आंनि बेबि सना आखि नों आंखौ नेदोंमोन नोंखौ नेयाखैमोन आङो सोरबा सेंग्राखौसो नेदोंमोन आङो ओइ हामालै बे खुगाया मा दिनै माबा हौवा गोदान साननानै लादो ना सिखाव बायसा बिदि खुगा माबानानै फैखो खुगाया माने मानिबा महरखौ दिन्थिनो बादों नामा जोंहा जोहोलावा न' आंनि महरालाय नोंनो नायखागोनखाना बेबि नों नायाब्लालाय सोरथो नायगोन देनाय नै नायदो नोंनि सनानि महरखौ आंथ' खालि जास्ट फर इउ बेबि है जौ मोनामजोब्बाय लोगोफ्रा लोंहोदोंलै एसे बैसागुनि मोननोलै माबायदि सिदा सादा फला फाला बायदि गसंखो आंनि सिगाङाव भद्र मेहेर न' डाइरेक्ट बुंखायो आङो आइ एम आ बेड बय ओमफ्रायथ' जेबो लाखुमाखायालै आङो लोंबोदोंलै आं जौ नाथाय सोरबा नेनानै दं मोनथिखायोमोन ना आङो थांनो थाङा थियाखै सुइदि आमसायो ओमफ्रायथ' नों जाबोखादों दा ओंखामखौ इस बेबि नोंखौ गारनानै आंनि सनाखौनो बोरै जाबोनांगौ जाखो दिनै बेदर जाबोबाय जौ लोंबाय ओमफ्रायथ' ओंखामखौ मोखां नायलाय नायलाय सानजों जानोसै आरोलै आंखौ जायाखै होनना मिन्थिगौ बेखायनोथ' थाब फैदों आरोलै दे होमबा ओमफ्राय थियाखै सुइदि ओंखाम जानोसै अके बुजिखायोब्ला आंनि बेबिया आंखौ नोंनि थाखायनोथ' थाब फैदोंना आङो सना दासो न'आव फैनो रोंबाय नोंहालाय माथो अर नांलायखो नै जाम्बा बोथोरा गाज्रि ना आरोथ' माथो लोंनानैसो फैदों नामा नोंलाय मालै नोंबो लोंनोमोन नामा लाबोगौमोन ना आङो अ बाजै नों सिगाङाव बुंबानोथ' नोंखौबो लांफागौमोन आं बाराबा नो थेंक इउ थाथो होमबालाय आं उन्दुनोसैलै बास लोंनानै आरो जेबो माने बेफोरबायदि दावरावल' दा खालाम आरोना मेहेर बेफोरखौ आं मोजां मोनलायलाङा सिरि थानो लुगैयो नों आंखौ फोरोंनो दम दं नोंनाव अबेहाय दावराव खालामनाय नुखोदों आंखौ ओइ बाजै जानला मानला लोंदों होननानै दावराव खालामदों बुंनालै बरना मोनो आंखौ नै नोंना एखनबा जाया नालाय बेखायनोसो बुंदों आङो नांलाय खमलाय दावराव दावसिबा मोजां मोनलायलाङा ना बेबायदि न' मोजाङाव आइसो बेबायदि बाथ्राखौ नों बुंदों बाजै मेन दावराव खालामग्रा माथो नोंसोरलै गन्थङा बोरो नोंनालाय बोरै बुंदों आंखौ लाजिनोसो ओंखारलायलांबाय आं नोंनि बाथ्राखौ खोनानानै ओइ खारसनस्रि बाजै सिरि थानो थां रुमाव ओंखामफोर जाहैदो हाबाया मालालै बाजै हाबाया माला ओइ सोरलै नोङो नोंखौथ' बिराद माबा माबि सन्देह जाबायलै आङो मा होनदों मेहेर गिबायबो ने बाजै जे नोंनाबो माबा सिक्रेटसो दङ बेखायनोथ' गिनाय बायदि मोनदों nothing like that बेबायदि जेबो नङा अके बाबाय जेखियानो जाया मानो आइ एम गोयिं रुमाव थांसै आङो बखिनाय रायखुमानाय बायदिसिना बायदि खोथाखौ आंनि सिगाङाव बारा दाबुंलै मेहेरा बैबायदि मानसि जाय बांद्रायखौबा सहायनो हाया आरोथ' गिनाय होननायानो आंनि थैयावनो गैखाबावा बुजिबाय ने बाजै अके फाइन बुजिबाय दे आङो आगै मेहेर बेखायनो नोंबो आरो बांद्राय बेफोरबायदि आंजों दावराव जानांला आरोना अब्लानो गासैबो मोजां जागोन आरो ओमफ्राय आंखौ रेसपेक्ट होनो सोलों मिन्थिबाय आं नोंनि नोमबाजैसो जासिगोन नालाय बिबाजैखौ सनमान होनो रोंगौबालाय आंनिफ्रायबो अननाय मोनफिनगोन फार्स्टआवनो आइ आरो आफा मिन्थिबाय गिदिरफोरखौ सनमान होनो सोलोंग्रो जुदि अननायनि बदल अननाय लुबैफिनदोंबा नैबे बिखायाव अननाय गियान खर'फोराव एसे मेलेमफोर सोनानै ला मोजां गियान बेनिफ्रायथ' मा सनमानबो मोनगोन नोङो अननायबो मोनगोन जानो हागौ आंनि खोथाखौ बेखार मोनो नोङो बेयावबो नोंनि थाखायनो बुंदों आङो आदाया जिबायदि मोजां मानसिना माब्लाबा दुखु होनो दा नाजालै बे मेहेराबो मा जिनिसथाय मानसिबो बाथ्रायाव जेना बियो गासिबो खोथानि एन्सार दंखाजोबो बेनाव
बास सानसोरां आरो आंनि हाबाया जल्दि जल्दि जाथोंसै। ओमफ्रायथ' मा मेहेर, आंबो माने आंनिबो टाइम फैगोन आरो ना, नोंसोर जेसेबांखि दुगा दुगि देखाया मानो। आखिर नोंथ' आरो गदायनि फिसालाखासो, बे न'नि आसलि फिसाला नङा नोङो। मोननांगौ सानसोराङा मोनगोन, नायल' जाल' सासेल', सानसोरां सना आंनि आरो आं बिहामजो सना। जेन'बा मानसिखौनो बोरैबा हमनो हाखाथारबायहां, बे सनाखौनो बुंदोंलै आङो। साल्ला बिहामजो जाफैनाया बिदि नामा सोरबा, बेबो जुरिजोंसो उल्था उल्थाबाव नोङो। जानला मानलाखौबा सुखुवा दे आंनाबो। खानाय खेंख्रि खम नङा होनलाय बियो, जेरै बिनि खानाया खेंख्रि बेबायदिनो गोसोनि साननायफोराबो खेंख्रा खेंख्रिजोब खोमा बेना। माबा माबिसो होनलायलांनो गोसो जायो बाराखौबा। नङा, जेन'बा आबा साराबो बुंदों बेखौ मोजां मोनो, बेजोंनो जुलि जागोन, दे मानिबाय। नाथाय जुलिया नोंसोर सानैनिल' जायाना आबा, जोंजोंबोथ' बेहा सोमोन्दो थागोन। मावरिया होननायखाय बांसिन अननाय फैबावदोंमोन गोसोआव, नाथाय दायो बिनि आखलफोरखौ नुनानै आं आबा सारनि थाखाय बेखौ बिहामजो लाबोनोनो गोसो जायासै। माने थिनहरफिनसो गोसो जालायलांबाय आङो। आं नोंनि हेंथाथ' नङालै आबा, नाथाय नोंनि हिन्जावा नों दाबो सैथोखौ मिथियाखैना। बिनि गोसोआवबा मा लाखुमानाय दङ बेखौबो सानलायलांसै आङो। सान्थि गैयालै जेरै जेरावबो, सान्थियानो गैया नै दा बेहाय फैलायबाय आलासि जानो, थेवबो गोसोआनो बैयावसो थाबोबाय आंना। माथो खालामनोब्रा, है साना नंब्लाबो जायाना, फिउचारनि खोथा दङ। आंथ' आरो रावनिबो मोजां मोननायनि हेंथाबो नङाना, नाथाय एसे मोजां जाबालाय मोजां जागौमोन आरो बिहामजोआ। बे नोंनि फंबायाबो ना बांद्राय देखायथारो एखनबा समाव। नङा ओमफ्राय माथो जालायखो? माथो मिथिया आङो, जायखिजाया बेरायनो थांसै थुदो। बोथोराबो एसे गाज्रि जाबायमोनलै, दसेनो अखा बारहुंखा अन्थाइ। नायसान आं जेबो मिथिया, जोंहा बेरायनो थांगोन माने थांगोन आरो। आं दिनै माने बायरानि माबा जिनिसफोर जानो लुगैदों आरो, न'आवलाय ओंखामखौलाय बेसेथो जाबाय थानो। बिदिबालाय हजों आबैमोनाव थांफाबानो जायोमोन ना, आइमोनजों। अबा फात्ताखौनो होनो नागिरा आंखौ माबा। बिदि नङालै सना, माने आइयाथ' मानो फात्ता होआ जानो दिनै। माने आंहा रावबो गैजाया नालाय, बेखायनो एसे बोरैबा मोनो खोमा आंखौ। अके ओमफ्राय सना, नोंसिना माने नोंनि आइ आफायाथ' गैखाया, नोंनि फेमिलियाव आरो सोर सोर दंबावो जेन'बा? सानसोराङा मानो बिदि बाथ्रा सोंदों? जेन'बा सोरबा सासेथ' थागोन ना, आदै मादै आमाइ आनै आयं। सानसोरां आंहा न'आव रावबो गैला, बेबायदिथ' आदै मादै आमाइ आनै रावबो गैया रावबो। बिसिनि खानदानावनो रावबो गैयाना माथो जाखो होमबालाय? ओमफ्राय बेफोर बाथ्राखौ मानो सोंबावखो नोङो? आंहाथ' रावबो गैखाया बुंखाबाबो। दुखु मोनोलै आं सानसोरां बेफोरबायदि खोथा सोंबोला। आरे नङा, आं नोंखौ दुखु होनो सानाखैमोनलै, जास्ट ओरैनो सोंदों आरो ना। ओमफ्राय आदै मादैया मा जायामोनलाय, जेनेबा नोंनि आइ आफाया? नों जुदि मिन्थिनो लुगैथारदोंबालाय, आंनि आफाया काराव एक्सिडेन्ट जानानै थैबाय। ओमफ्राय आंनि आइयाथ' जोबोद गिदिर किडनि प्रब्लेम जानानै थैदों। ओमफ्रायथ' बे बुहुमावनो रावबो गैलिया आंहा। जोबोद दुखुनांथावलै नोंनि जाथायाबो ना। प्लिज सानसोरां, दा जेन थेनसो आङो जेरै मेरै सोलिगासिनो, दा आरो नोंखौ लोगो मोनबाय। आंनि न'खरनि बादै आरो दिनैनिफ्राय दाफिनसै नोङो, नङाबा आं मा दुखु मोनसिगोनलै। दे होमबा नों ओंखारदो, थाब थांसै, अखाबो फैसिगौ ना। जागोन दे सानसोरां। आं दंना, जेबो टेनसन लानाङा, नोंनि थाखाय आं जेब्लायबो थागोन। स' सुइट सना। ओमफ्रायथ' जोंनि जुलिया माला जाबावगोन? थाबैनो खालामसै ने? जागोन दे, थाबैनो खालामसै। बांद्रायखौबो ना, बिदि नेला नेलि खालामला, डाइरेक्ट मन्दिराव थांसै खालामनोसै। आयु बोरैलाय बिदि हाखु दाखु? जेबो नङा सानसोरां, माने उनावहाय आइ आफानि आशीर्बादखौ मोनबानोथ' जाबायना। अके दे जागोन, माबा मोनसे जासिगोन बियो। आंनि आइया जुदि बोरैबा फैफ्लाङोबा जाला जागोन ना, ओरैनो आंखौ नागिरबाय दोङो। नङा, थांथारा आङो, आं बेवहाय सानसोरांजोंनो थागोन। आरो जुदि जोंनि हाबायाव सोरबा हेंथा होयोना, बेखौ लामानिफ्रायनो आउट खालामगोन आङो। सनाया सानसोरांनिखा, आरो सानसोराङा आंनि। आरो सानसोरां बायदि एसेबां भला भाला गासिबो खोथा मानिग्रा बहाय मोनगोन आङो, जाय आंखौ एसेबां खुसि दोनखायो दा। बेफोरसो रा लाइफनि इन्जय होनबाथाय, बेखायनो हारसिं लोंगोनलै आङो। सोलियोलै मेहेर भाइना, हारसिंनो मागो दमासि बैसागु एभरिथिं। अखायाबो लागाव, माथो देन्जार खोरोमबावबायसोलै, बोथोराबो सुपार हिटसो जाखाबावबाय माथोलै। ओरैनोबो मानसियानो उन्दुनो ओंखारखायाखैना। आइया मानसियानो दाबो उन्दुवाखै माथो नै। है मानसिया उन्दुनो ओंखाराबा उन्दुयो नामाब्रा? बेदरफोरा थाब थाब जाद', ओमफ्राय
उन्दुदो दै थाब जायालै बे बोथोर गाज्रिखौ नुवाखै नोङो बिदिजों जायो बोथोरा बोथोरब्रा गावनि बोथोर माथो खालामनो हानांगौ आंलाय ओमफ्राय सानसोरां बेवाइफोरजों सना आब'जोंबो थांबाय आच्छा बबाय थांखो माबा रेस्टुरेन्टावसो थाङोनो बेरायनो ओंखामबो जायासै दिनै अ बिदाजों थांबायानो होमबालाय होमबाथ' रावबो गैथ'ला बिदिबा दा औ बेखायनो थाब थाब जानानै उन्दुदो होनदां बोथोराबो गाज्रि जाबायना मेहेर आयौ माथो कारेन्टसो थांबावबाय ओइ बे बोथोर गाज्रियावलाय कारेन्टआ बहाथो थानांगौ जाखो दिनै फना बहा थाखोब्रा फननि लाइट लगायनो आंबोरो ओइ कारेन्टआ फैखाबायलै मा गिदों अखियाबो गिदिर गिदिर मोफ्लामथारबायना बेखौनो गिबाय आरो लिना नोङो दे होमबा मेहेर गुड नाइट दे थांदो उप्स ओमफ्राय न' दाना बारा सिख्लाफोरनि खाथियावबो थानो गिलायलाङोलां गाजां गाजांनो जानला मानला दाय होलाबायलै नोंसोरो बेखायनो ओइ हाथरखि बेबि दा गिबा खारबो मिथिबाय नाङा दे था होमबालाय आयौ अन्थायानो जि गिदिर गिदिर फैखाबाय नै बोथोराबो गाज्रि जाबाथाय जि गाज्रि जाखायो दा बार अखा फैब्लाबो अन्थाइ फैब्लाबो जि जारला जाखायो आरोथ' गोबां खहाबो खालामलाङोना मानसियानो होन जिब जुनारानो होन मायावथ' जारला गैया दिनै जिउआ जायखिजाया खायसेथ' गोबां खस्थ' मोनसिगोन दिनैहाय बार अखा आयौ अन्थाइनो एसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइ फैबाय नै दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरोथ' लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडसो दे ओमफ्राय सनामोन मोजां जाब्लाबो जायाब्लाबो गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो बयनिसिमबो नायनायनि थाखाय थेंक इउ दे अब्ला जों दिनै थांथ'दिनिलाय गोसो गोरबोनिफ्राय मेहेरनिफ्राय लाभ इउ बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट ओमफ्रायथ' सोरबा गोसोखांनानै दंनायमोनब्ला सासे सानैब्लाबो स्पेशल लाभ इउ दे मेहेरखौ गोसोखांखुमानानै दंनायमोनब्ला दे थुरु माथो नायबाय थाखो जाबायलै औ थुदो होमबालाय मा थुदोरा बिरलांसै